मोना सनालिखौ नागिरनानै रिंसारमोनाव आं होनबाय दा रिंसारमोनाव दं होननानै जाम्बा थाखो माबाबाय मबाइलावहाय फिसा नुदों खिन्थु गिदिर आरो देरबावगौमोन बेयो गिदिर गिदिर जायो जोंना गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैबो भिडिअखौ मर्निं खालामलायबाय ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि ब्लगाव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो मा खालामलांनो हायो बायहेरायाव ओरैबायदि सैमा सोंगासिनो ओरैबायदि सैमा सोंगासिनो माथो होनबावनो संनानै खावनानै लागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ब्लगखौ जोबजासिम एकदम दावराव जागासिनो दं आरोना मा जादों रिसा मा होसोदों नोंलाय मा होसोदो हे जालायथार नै मैयानि थास आथिङा बे रेक्सा माखौ सोंबाय थायोथाय भगबानसो जानाय भाजा एवबाय मैयानि थास आथिंखौ लोगोफोर संनानै लाबाय मैयानि थास आथिंसो सायदोंमोन आङो बेखौ भाजा एवनानै लाबाय दालि जहल संबाय ओमफ्राय ओरैनोथ' दिनै जेबो गैया आं दहायो माने मार्केटाव थांदोंबाबो जेबो लाबोआसै ओमफ्रायो मानो होनब्ला सामफ्रामबो ना बेदर ना बेखायनो जाथ'ला साननैसो एसे थाथ'नोसैलाय ओमफ्रायो बोरायाथ' ओरैनो जेबो जाया नालाय बे थास आथिंखौबो जानाय नङा बेनो दाउदै दैनै लानानै एरग्लिनानै होफैसै आरोना मामलेटखौबो दा जानाय नङा ओमफ्राय रुनानै होबाबो जानो एखमबा जाया गेरेन्टि ओमफ्राय ओरैनो पियास बानलु होनानै एरग्लिलाबायनानै होनोसै आरोना ओमफ्राय नानियाथ' जायो मामलेटखौल' जाया नानिया ओमफ्राय एरग्लिनायखौबो जायो ओमफ्राय रुनायखौबो जायो आरोना ओमफ्राय नानिना सोलियो जेरैबो ओमफ्राय आंथ' जाथ'ला आरोना आङो दाउदैखौहाय आंहा थास आथिं दंखायो बेजोंनो मोजाङै जानोसै आरोना ना गोरान मानै माथाम गारसननानै होगोन आं फिथिख्रिसो ना मोजाङानो गैला ओमफ्राय एसे खाथो मोनजायो अब्लाबो जाजासाबो संनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर मोननानै सिरिलायबाय सेवनायसो गेसावसो नायबाबो नुवा ओमफ्राय नै बिसोरो हानबाय आं बिसोरखौ मालाबा सिरिखुमागोनसो होननानै एसे दोनबावबा मोजां जाबावगौमोन खिन्थु मोनबाय बेबो जाजाबाय बारा मोनद्रायबा थावाना नै दोनजा गिदिरखा नै मबाइलावहायसो फिसा नुदों खिन्थु गिदिरथार जायो आरोना जोंना फिथाइफ्रा माने मोनगुनानै सिरिलांलायलायो ओमफ्राय फात्ताखौनो मोनस्लाबा माला मोनो बेखायनो बे थाइथामखौबो हानबाय आं बिराद गिदिर आरोना नै मबाइलावहाय फिसा नुदों खिन्थु गिदिर आरो देरबावगौमोन बेयो गिदिर जायो जोंना सफारिया जानोसै बेखौ हानानै बोराय गैया न'आवहाय हानानै दोननोसै जानो गोदै नंग्रांना बिराद गोदै जायोना गोथाव जायो थ' दासान्दिथ' अखा गैया खिन्थु नायनोसै अखा हाबाय थाबा गोथाव गोदै जायाना नै फिथाइयाहाय गोलैसोसोमा बिराद गोथाव जादों आरोना लोगोफोर गोदैनो ओमफ्राय साननैसो थाबावबा आरो गोथावसिन जागौमोन आरोना ओमफ्राय फिथाइयाबो बाहेराथिंसोना ओमफ्राय मालाबा जुदि जों न'आव गैया आरो एखमबा खामानि दामानि मावनायजों थाल लाबाय थानो हायाना उन्दैफ्रा एकदम माने बारदिंफ्लाय फैबाय थायो आरोना बेखायनो खाखाबाय आङो बिसोरल' गिदिर जाखादों फिथाइफ्रानो ओमफ्राय बाद बाखिफ्रा दाबो गोरलैयैनो दं आरोना देरबावनांगौ गोदैयानो गोदै जादों जानायालाय बिराद गरम आरोना लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दहायो सानसुआवहाय दसे उन्दुनो ओंखारनानै उन्दुबाय दोनो उन्दुलांफ्लांबायसो आरोना लोगोफोर माथो होनबावनो दायो सिखांनानैहाय दुगैस्रां लोबस्रांनो आरामसे बिराद गरम आरोना जिरायनानै दङ आङो सिलायावनो ओमफ्राय नालेंखर दालायाहाय नै गोलैदों नैबे लामा खाथियाव नालेंखर थाइनै थाइदोंहाय नै गोरलैनो फिसासानो थाइसे राहांबाय दाना ओमफ्राय नांबावगोन खोमा बियो मा होनो बे गोरलै जार नालेंखरा मा होनोथाय बिदिखौ मिन्थिया आङो जाथि जायो आरोना एसे बोरैबा ओइ रिक्सु मा खालामैखो नानिया लामायाव गेलेनो थांदों दाबो फैयाखै बबेथिं गेलेहैदोंथाय बैथिं थां आं होनदों ओरैजाय दाथां लामाथिंजाय बासस्टेन्डथिं दाथां होननानै बुंदों ओरैल' थां होननानैहाय ओमफ्राय गेलेनो थांदों आरोना बे सासे लोगोजों ओमफ्राय न'आवबो बेसेबां थाबाय थानोना उन्दैया आङो दसे उन्दुबाय ओमफ्राय नानिनो मबाइलखौ होदोंमोन आङो दसे कार्टुन नायनो होननानै बिबाय थानायखाय होबाय होननानै आंबो दसे सान्दुंआ बिराद गोसाना ओमफ्राय दिनै जेबो मावासै आङो बेखायनो होबाय आरोना नानिनो मबाइलखौ दसे लाथ'थोंसै दसे नायथ'थोंसै होननानै दफा होयो आं बेबायदिनो ओमफ्राय बांद्राय होजायाबो ना मबाइल जिनिसखौहाय बिनि थाखायनो आरोना दावराव जालायगासिनो दं आरोना गेलेनाया नायलांबाय थाबानो जाबाय थांनि आंबो लामायाव दसे ओंखारहैनि
माला माथो सनालिया फैयाखैथ' नुबा खोन्थाहर दे सनालिखौ गावजोंनो गेलेनो थांबाय दाना सनालिखौ आन्दायनानै फैफिनबाय मा होनबावनो लिथाव बे फैबाथाय थांनो रोङा बियो साला न'आव थौ ए आरो अबेखौबा बारखोनसैलायब्रा बियो एम्फौ एनला मासेबो नुनो हाया लामायाव गेलेनो होननानै थांनाया लोगोजों थांनाया लोगोआनो उल्थासो नागिरफैफिनलायबाय आरोना फाक्का बिमानै मोनाव नङाबा बिमादै मोनाव थांलायबाय बियो लानानै थांबाय बे बिमानै नङाबा बिमादैया दिनैथ' थार्टि दिनै मा दिनै थार्टि थार्टिथ' दिनैथ' अफिसबो बन्द' नङा फैदोंना फैयाखै दा बिमानैया टाइम जायाखैना दाबो बिसिनाव बिदाजों नङाबा बिमादै मोनाव थांबाय बियो गैया मानसियानो गायब आरोना लामायाव थांनानै नायनाया रेक्सु जै थांबाथाय फैनो नागिरा लामायाव ओरै थांनो मोनाबानो सान्थि मोनखाया बेयावनो खाव बज्रनानै थाफिनबाय आङो बिमादै मोनाव बिसङाबा बिसिनावनो थांखाबाय बियो दा फैथोंसै फैखायो दा दोनफैगोन आरोना माने बै दालांखौ हारसिं थांनो हायाना बे नैबे दालाङाल'सो गुवार बै दालाङा फिसाना सोरबा थिखोना लाना थांलायबाय बियो गोमाया नोंलाय अबाव गोमाया जाफुङा नागिरफैलायनाय न'आव सोरनाव थाङामोन नों माथो जाफुङानो नोंखौ नागिरफैया लोंदो ना लोंदो बथलाव गैया दै गैया बथलाव होमबालाय माथो हानना लोंदो अबाव मोना सनालिखौ नागिरनानै रिंसारमोनाव आं होनबाय ना रिंसारमोनाव दं होननानै जाम्बा थाख मावबाय आं होनखाबायना नोंखौ रिंसारमोनाव दं होननानै ना रिंसार आं होनखादोंमोन ना बेखौहाय बिमानै मोनाव नङाबा बिमादै मोनाव बिमानै मोनावनो दं होनो बिमानैया थारमाने आइया बे आखाइया गोलैनानै बायदोंना ओंखायनो अफिस थाङाखैना आनैया हो सनालि अफिसाव थाङाखै आनैया नंगौना नङाथाय आखाइ बायनायखाय थाङाखै हासुथों माथो जागा हासुनायालाय जारलाखा लोगोफोर दायोथ' नानियाबो न'आव फैबाय ओमफ्राय आथिं सुनानै होनोसै नानिखौबो ओमफ्राय ब्लगखौबो आङो बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय ओमफ्राय दिनैथ' जेरावबो थांनाय जायासै मर्निंआवल' मार्केट थांनाय जादोंमोन ओमफ्राय आङो ब्लगाव देखायनाय जायासै लोगोफोर दासान्दि एकदम माने सान्दुङाबो बिराद गोसा होदोंना ओमफ्राय माने बोरैबा मोनजोबो आरोना ओमफ्राय थांनोबो गोसो गैयामोन बाट एसे मैगंफोर नांगौखाय थांनाय जाबाय ओमफ्राय एसेबां इम्पर्टेन्ट जिनिस बिदि लानांगौ गैयामोन नालाय बेनि थाखायनो देखायनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो माने जेरावबो थांनाय जाथ'वाखै ओमफ्राय न'आवबोथ' दासान्दि आं थांथ'नाय नङा नायनोसै माब्ला थांनाय जायो माब्ला थांनाय जाया गेरेन्टि होनो हाथ'आ आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो सानबाय न'आवनो जाखिनि मावनांगौ बेफोरखौनो मावनानै लाग्रोसै ओमफ्राय दंबावो आरोना न'आव दाबो खामानिया बाखि ओमफ्राय लासै लासै मावनोसै आरोना एसेबां हथारै हाया ओमफ्राय बबेबा समाव देहाफ्राबो माने मोजाङै थाबाय थाया नालाय दासान्दि ओमफ्राय देहाफोरखौबो मोजां मोनाखै बिदिनो देहाफोरखौ दुरबल गरमजोंबो मोनो आरोना बेबायदि ओमफ्राय दिनैथ' आरो सानसुआव दहाय उन्दुदोंमोनबो ना आङो ओमफ्राय बोरैबा मोन्दों आरोना ओमफ्राय लोगोफोर नायनोसै आं माब्ला न'आव थांनाय जायो जेब्ला न'आव थांगोन होनबा आं आपडेट होगोन आरोना ओमफ्राय बिदिनोसै न'नि खोथाखौथ' आरो मा रायलायबाय थानो लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बेयावनो फोजोबसै ओमफ्राय दिनै ब्लगा एसेबां माने गोलावबो जायासै आरो एसेबां माने जेबो देखायनोबो हायासै आरोना आङो लोगोफोर जाखिनि देखायलांबाय बेफोरखौ नायलांथ'दो आरोना ओमफ्राय आङो थाबैनो मोजां आपडेट लाबोगोन माने मोजां ब्लग लाबोनो नाजागोन आरोना स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार